चिरां डिस्ट्रिक्टआव लानाय जासिगोन बेयो जाबाय फेब्रुवारि 25 सानडे बे दिनखालि जोङो बाथि बर' फिल्म एवार्ड फांसनखौ जोङो खुंनो थाखाय दिनै थि खालामनाय जाबाय आरो डेटखौबो आरो जायगाखौ फिक्स खालामनाय जाबाय। दिनै बेवहाय सेन्ट्रेल बिसानि मावसुमा मेल बे जालांबाय सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ लोगोसेनो बेयाव सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि बडि टार्मिनेसननि मोनसे मेल दंमोन बेखौ बिथांमोना मावफुंबाय आरो दा कालचारेल प्रग्राम सोलिगासिनो बे हरसिम सोलिगोन आरो बेयो निउ इयार सेलिब्रेसन बाय सालबारि डिस्ट्रिक्ट बिसा आरो बे सालबारि डिस्ट्रिक्ट बिसाया निउ इयार सेलिब्रेसन खालामगोन दा चिरांनि जायगायाव जागोन बे जायगाया दासिमबो फिक्स जायाखै बे गाबोन समफोरनि गेजेराव जों बेखौ थिग खालामनाय जागोन आरो डेटखौ लानाय जाबाय बेखौ 25 फेब्रुवारि सानडे सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ गोदोनि बायदिनो खुंनाय जागोन बेवहाय जोंहा शर्ट फिल्म कम्पिटिशननि बे बान्थाखौबो होनाय जागोन लोगोसेनो रोजाबनाय जिथु सिंगिं कम्पिटिशन बे थागोन आरो बाखि जोंनि जिखिनि 20टा एवार्ड केटेगरिनि एवार्ड बेखौ मोजाङै जेनेबा थांनाय बोसोरफोरनि बायदिनो खुंनानै होनाय जागोन। जों आगोलनिख्रुइ साबसिन खुंनो नाजादों जों बे समाव बिटिसि गभर्नमेन्टखौबो जोङो साबायखर होनो सानदों थांनाय बोसोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो बिथांमोना बे बाथि बड' फिल्म एवार्ड फांसनखौ खुंना होनायनि बिथांमोना बाथ्रा होदों आरो बे जानानै फैसिगोन जों बेनि थाखायनो बिथांमोनखौ जोबोर साबायखर बावनाय जादों। जों देग्लाय बोसोराव एसे गुबुन रोखोमै होनो सानदों जोंहा सिगांफोर जेनेबा डाइरेक्ट जों एवार्ड होनाय जायोमोन जेनेबा बेस्ट बड' फिल्म बेस्ट एक्टर मेल फिमेल बेबायदि होनाय जायोमोन नाथाय देग्लाय मोनफ्रोमबो एवार्डनि एगेन्स्टआव जोंहा जोंनि जि मस्ट सिनियर आर्टिस्ट रुंसारि जालांबाय बिथांमोननि मुङाव जोङो गासैबो एवार्डनि नामखौ मख'नाय दोननाय जादों जेरैबा जोङो बेस्ट बड' फिल्म एवार्ड बेयो जागोन टिकेन्द्रजित नार्जारिनि मुङाव आरो बेस्ट डाइरेक्टर बे जागोन जोंहा रुंसारि खनिन बड'सा बिथांनि मुङाव आरो दिलीप बसुमतारिनि मुङाव बेस्ट एक्टर आरो सान्ति बसुमतारिनि मुङाव बेस्ट एक्टर फिमेल बेबायदि जोंनि 20टा एवार्डआ बेबायदि रुंसारि जोंनि महरगिरिफोरनि मुङाव दोननाय जादों आरो बेबायदि देग्लाय बोसोराव एवार्डखौ होनाय जागोन। गिबियावनो आङो गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट बिसाया स्पेशल टार्मिनेटिं काम निउ इयार सेलिब्रेसन लानाय जादों आरो दिनै जों गोदान बडि दानानै होनाय जादों आरो बे गोदान बडियाव जोंहा प्रेसिडेन्ट हिसाबै पार्ग सिके प्राइमारि बड' साहित्य सभानि सेक्रेटारि सार बिजु बसुमतारिखौ मोननो हादों आरो जोंहा सेक्रेटारि महरै जों मोननो हादों गुलसन गयारि जोंनि हालामनिनो सासे फोरोंगिरि गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव जों बारग' हिसाबै जों जहाय बेबायदिनो इउनिटियाव जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि उन्नतिनि थाखाय प्रग्रेसनि थाखाय जों मोजाङै मोजां जहाय सापर्ट होलायनानै खामानिखौ मावलांगोन। नंगौ दिनैनि मावसुमा मावफुं आफादाव बर' फिल्म एवार्ड 2024 बेखौ चिरां जिल्लानि बिजिआर सिङाव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामसिगोन 25 फेब्रुवारियाव जोबोद मोजां जागोन आरो मावथिफ्रा थाम-थिम जाबाय जोबोद मोजां मोनदों आं मिजिंथियो बे एवार्डआ फांसना मोजां जालांगोन बयनिबो कपारेसन लानानै माबायदि खुंफुंनो लागोन सार खालामगोन मोजाङै खालामगोन माने मेम'रेबल खालामगोन आरो जों हाबाफारिनि गेजेरावथ' बेनो बाथि एवार्ड बे सेलेब्रेसनखौ जों खालामगोन आरो बिनिफ्राय अर्गानाइजेसन मेटारनि सायाव सावरायनाय जादों।